गोबोरखि बाजारनि सिङाव थानाय बे फोथारावहाय मोनसे बर'नि हारिमु बागुरुम्बा मोसादों आरोखि ना। दा नैबेखौ जोङो एसे लादों। दा बेखौहाय नोंथांमोना एसे नायदो, सोलोंदों आरोना। जोंनि गोबोरखि ओनसोलावबो बेबायदिखौ बर'नि हारिमुखौ दा सोलोंगासिनो दङ। सोलोंगासिनो नायलांब्लानो जाबाय आरोना नै बिसोरो। आंनि मोनसे खावलायनाय आरोखि ना। ओमफ्राय लास्टआव मोनसे माने साबस्क्राइब खालामनानै होलां, माने नैबे आंनि बड'लेण्ड एफ एम चेनेलखौ माने आंबो गोदान गोदान आपडेटफोर मोनोब्ला होनो हानाय बायदि माने मोनसे लाइक खालामनानै हो आरो साबस्क्राइबखौ खालामना होलांबानो जाबाय। आरो फेसबुकाव नुयोब्ला फल' खालामनानै होब्लानो जाबाय आरोखि। बे बड'लेण्ड एफ एम फेसबुक आरो बड'लेण्ड एफ एम इउटुबखौ नुयोब्ला फल' साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय आरो नोंथांमोना।